बाजै आर बसुमतारी बाजैनिखौबो नै अरुणादयनिखौ दोनदों आयै हाग्रायाव मुला खाफैदों दा नैबे भिडिअआ ओरैबायदि भाइराल जागासिनो दङ फेसबुकआवहाय ओरैबायदि माने जाबावदो एबार अरुणादया जाबावदो मादैमोन अरुणादया नोंसोरो टेबोल सायाव सौग्राफोर दा टेबोल सायाव सौग्राफोर पेपार सायावहाय सौग्राफोर बिलो पेपार सायाव सौग्राफोर जाबावदो एबार दाना नोंसोरो अरुणादया सालाफोर एम्बु थेबगांनि आमोलाव जाबावदो माथो बिसिडिसि अफिसावनो गासिबो जमा दंजोबोलायनो नोंसिनि अरुणादया माबाया अरुणादया बे फर्मा सेस 200 300 बेकार थांबाय नोंसिना फैसाया ओरैनो बेकार 7 थारिखआव सोनो होनदों अरुणादया दा बेयावनो मिन्थिसिगोन सोरना फैयो सोरना फैया जायफ्रानाखि बे भिडिअखौ जोबजासिम नायगोन बिसोर बुजिगोन खिन्थु जोबजासिम नायबा बुजिनाय नङा आं मा बुंदों नायग्रोबानो जाबाय लोगोफोर नोंथांनावथ' नुखाबाय नङा होमबा दा नैबे अरुणादया 7 थारिखआव सोगोन आरो सोखाङोब्ला थाइसे थाइसे सोग्रोगोन दै थाइसे थाइसे सोनायाव जुदि सोरनाबा मेसेज हाबाबा बा सोरनाबा हाबाबा फैसाया अब्ला बेयावहाय माने मोननाय नङा जानाय नङा आरो जायना गासिबो क्लियार मोजांजोब अब्ला बिथांमोनहा थाइसे सोनाया हाबफैगोन आरो फैसायाबो हाबगोन आरो दा जुदि नैबे थाइसे फैसा हाबाबा मोननाय नङा दै आं बेखौ बुंखाबाय 7 थारिखआव सोगोन फैसाया अरुणादयाना ओमफ्राय दासिमबो सरकार दायाखै जोंनिया बा दासिमबो समायखेरा लायाखै 5 थारिखआव जाबाय 5 थारिखआव लाबाय क'क्राझारावहाय जायफोर बिथांमोन बाहागो लानो गोसो नोंथांमोना थांनानै बाहागो लाबानो जाबाय दा आङो हाग्रायाव मुला लांफैदों नै लायनाय मुलाया प्लास्टिकसो लाबाय आं आरो माखासे सिस्टारफोर लांबाय खाबाय आमाइमोन खाबाय लोगोसे जोंहानि बेयो माबा मा होनो गामिनि हाग्रा हादान बियो दा बेवहाय आं खाफैदों आरो रायजोयैनो खुबैनायमोन आरो बिदिनो 30 घरसो ज' जानानैहाय लोगो नांनानै सिफायनानै मुला फोनायमोन आरो ओमफ्राय फोखांबाय जाखांबाय दा रावबो जाहैगैखाय बाबायखाय आं एसे लांफैदों आरो जानो होननानैहाय थ' नोंथांमोना नुखाबाय नङा होमबा दा नैबे जिनिसा अनलाइनजों बानायदों ना अफलाइनजों बानायदों माने अनलाइनजों बानायब्लाबो फर्मखौहाय अनलाइनजों बुखांबा बियो माबा अफिसावहाय बिसिडिसि अफिसावहाय बा अफिसावनो थायो बे जिनिसा खिन्थु अनलाइनजोंबो मावाखैब्ला ओरैनो लेखाखौ लांनानै दोनहैदोंबा खिन्थु रावनाबो अरुणादया मोननाय नङा थालांजोबगोन आरो जुदि नोंहा अनलाइनजों गासिबो बे दा भाइराल जानाय भिडिअनि बे फर्मफ्रा जुदि अनलाइनजों मावखांजोब्बायब्ला 7 थारिखआव नोंथाङा सानदो अरुणादयाखौ मोनबाय होननानैहाय थाइसे सोग्रोगोन थाइसे सोबानो हाबबानो नोंथांमोना अरुणादया फैसाखौ मोनबाय आरो थ' नोंथांमोना बांद्राय सिन्था दाखालाम दा नोंथांमोना आंनि भिडिअनि गेजेरजों एसेबो मिथिखाबाय बुजिखाबाय नङा होमबा आङो नोंगौखौसो बुंदों दा माने अनलाइनजों बुनायबा माने बिदि थालांखायो आरो ओमफ्राय सोरबा नायदो गालांजोब्बाय माबाय होननानै बुंदों थ' गालांग्रोना मादों बेखौ बुंनो हाया आरो ना माने अनलाइनजों बुयोब्ला बे मोनसे अफिसाव थायो आरो थ' मावलांदोंबाथ' मावलांदोंसै मोजां बा मावलाङाखैबाथ' बिराद साननो गोनां जाबाय नङा होमबा सोरबा 7 बार 8 बार जाबाय सोरबा खनब्रै खनबा जाबाय बेबायदि अरुणादया फर्म फाथायनाया बा लिस्ट होनाया नाथाय मोनाखै आरो गोबां सोरबा लिडारफ्रा मा होनो पार्टि अवेसि खालामलाबाय थानायावबो मोनाखै दै बेले 100%खा गोबांथार सिगांनि माबाफ्रा माने पार्टि अवेसि लांजोबनानै जेनाखि हिन्जावफोरनि मोननांगौ आसनिफोर बे बुस्थुफोरखौ माने मोनाखै थ' आं बांद्राय गोलावथार बुंला दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'बाय थेंक इउ बाय बाय अरुणादय नांगौ होनदों नामा नोंसिनो बे UPPL आव भट होग्राफ्रा गामिनि एकदम पाब्लिकफोरखौ जाम्बि जाम्बा खालामनायफ्रा अरुणादय होनो होननानै न' हाबनानै भट होदोंना
दा नाय नोंसोरो अरुणादय नोंसिनि बे फर्मा बहाय दंफैजोबो गासिबो नाय बिसिडिसिआवसो नोंसिनिखौ गारख्लायनानै गालांजोबदों बिसिडिसि अफिसावसो ओजों गोजौआव थाङाखै नोंसिनि अरुणादय फर्मा जाय मोनग्रायासो मोनदों दा नायदो नै बावनो दंजोबो साफानो गासिबो सेसजोब एबार फोथायबाय दा रायजोफोर एबार फोथायबाय इउपिपिएलआ माबायदि खालामदों नुबाय नोङो अरुणादय होनो होननानै मानसिफोरखौ न'खर न'खर हाबनानै अरुणादय फर्म रानै इउपिपिएलआव भट थुदोंमोन ना दा नायदो नै दिनै नुफैबायना दिनै नुफैबाय माबायदि नुबाय नोङो नायदो नै अरुणदय होगोन होननानै माबायदि थगायदों नै इउपिपिएलआ माबायदि थगायदों नै फर्मखौ गासिबो गारलाजोबनाय नै लाखि बिदिसो गारलाजोबो इउपिपिएलआ माबायदि थगायदों